हेलो सोनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सोनाफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे ओमफ्राय नै मादैया नोंसोरखौ एक्सारसाइज खालामनायनिफ्रायसो बरायहरनाय थाबाय मादैया सानफ्रामबो बेदर ना माखा जायै उदैयानो हनै बारा जाबाय ओमफ्राय लोगोफोर आंनि बे एक्सारसाइजआ आंनि गोसोनि साननाय एक्सारसाइज दे जादों जाया बे नङा जायखिजाया देहाखौ सोमावनांगौ बेल'सो दा फर्मुलाया जादों जाया आं बेजों खुनु सोमोन्दो गैया ओमफ्राय नोंस्रा बेखौनो होनहरदोलाय जायाखै बिदिसोमोन हायाखै बिदिसोमोन बिदि होननाङा आं जाखिनि हायो बेखौ एसे खालामनायसो जादों एक्सपार्टबो जाथाराखै माने देहाया दासो बानायहांनाय नालाय बानायनो हाया जादों गासिखौबो एक्सारसाइजफोरखौनो सानफ्रामबो ना बेदर जायै मादैना नुदों उदैया बेसेबां बुगालेले मानसियाबो सिबायलाय उफाय गैया सालि जानानै नोङो अजनखौ खमायाबा माथो उफाय नोंलाय मादैया नै बाटारफ्लाइ खालामदों बाटारफ्लाइयाबो बानायनोनो हाया जाबाय आङो सिगाङाव बिराद मोजां बानायनो हाजोबोमोन दा गोदान बानायफिनदों आं खिन्थु एक्सारसाइजखौ बानायबाय थाखायो सिगांनिफ्रायनो बे माबा एक मासखौ खिन्थु बानायनाय जायाखै ओमफ्राय दा बेखायनो सुरु खालामफिनबाय आरो मादैया नै मालाय मादैया नर्मेल क्रान्च नङा मा होनो बिदिखौ प्ले 1 नाम्बार प्ले आथिं गाना उदैखौ थिखोनाय ओमफ्राय आंना जायाखै सिनस्रियानो फिथुथौसो जादों बिदि नङा मालाय समान प्लेनसो जानांगौ ओमफ्राय आं हायाबा माथो उफाय बेखौनो बानायनांबाय आङो हायैखौनो होमबाबो दसे खालामबाय आरो बिदि खालामदावसो लासैनो मोजां हालाङो नालाय दा गोदान नालाय जायाखै आरो मादैना दसनाफोर अननानै नायलांदो दिनैबो आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा हाया खालामनायखौ सनाफोर सिबाय मादैया मेंनाया जाला हनै थेवब्लाबो मादैया बायाखै हागौमानि जुजिदों नै नर्मेल क्रान्च बानायनो नागिरदों ओमफ्राय बेबो मादैना जाया खुनुरुखुम 20 बार खालामबाय आरो लोगोफोर मादैया हायाबाबो जुबुर जुथुर दख'ना गाननानै एक दिननि उनाव आं लंपेन्ट स्पर्टिं गाननानै खालामगोन दंखाजोबो गासिबो दसनाफोर मादैना बेनोसै दिनैनि एक्सारसाइजआ दालि आं बिदि थाव सेरखानानैसो सारायाव संनो मोजां मोनो गोथाव मोनो आं बिदिबाथाय नै मादैया मैथा जानबाय मैथा फिथाइजों ना गोरलैजों जब्ब' होनानै जानोसैलाय गुफुर मादैना ना गोरलै फिसिनानै दोननाया बेजों मैथाजोंनो नाजों मैथाजों ना गोरलैजों एकदम लाथाब एरग्लिनोसै मैथा फिथाइखौ आं बिदि होयो नै एसे फिथाइ गोरलैखौ लोगोफोर नै मादैया मैथाजों ना गोरलैजों एरग्लिबाय नै ना गोरलै आं नाखौ बारा होआसै जेव एसे गोखै जानो लुगैदों आंना ना फिसिनानै दोननायानो मोनजागासिनोहाय दामानि बेदरबो गैया माबो गैया बेजों जासाबलाबायनोसै एसे गोखै जानो लुगैदों आं बेखायनो नाखौ एसे खम होदों हेल' सोनाफोर मादैया नै जानायाव जइन जालायबाय ओमफ्राय ओंख्रि संनायखौथ' नुखाबाय दालि जहल माय फेभारेट ओमफ्राय मैथा फिथाइजों ना गोरलैजों आं ना फिसिनानै दोननाया बे दंगासिनोलै लोगोफोर बेखौनो मोनजागासिनो नै आं मैथा फिथाइखौ बिदि दोनो बिराद गोथाव मोनजायो मैथा फिथाइखौ बिदिनो होलाय गोथाव मोनजासै बोरायखौ होननाङा एसे गोरलैखौ होनांगौ गोथाव मोनजायो मैथा फिथाइखौ लदबनो गोदै मोनजालायो नायानो गैयालै नै गोरलै मैथाजों जाग्रोनोसै एसे मैथा फिथाइखौनो बिराद गोथाव मोनो आं बिदि होबानो दसनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय दिनैनाबो बेदर गैया बेनो गोथाव
गोदान सेसखासै बिराद गोथाव मोनो आं दालि ना बालाबाथिया गोरलै गोरि गोरलैसो गोथावानो बुरगैयालै मादै ओंख्रिया दिनैबो आंनाथ' दालिखौ सानाय नेम गैया गांलाब गांलाबसो मोजां मोनो आं जानो gosatar lokal balu lokal गोखै जादों गोखैखौनो जानो लुगैखादों आं नाखौ एसेल' होदों मालाबा मालाबा गोखैबो जानांगौ मैथा फिथायानो गोदै मोजां ख्रेब ख्रेब मोनजालायो नोंसोरबो होनानै जालाय मैथा फिथाइखौ बिराद गोथाव मोनजायो आंनाबाथाय गाला गुलाजोबलै जानायफोरा दुपट्टा तेरा नो रंगदा बढ़िया आपका यूट्यूब चैनल का क्या नाम है हम गिफ्ट में जा मजां मजां खा सल्ला चेस बोरो लड़का जैसा है रे हमारा आसाम की जैसा है सेम सेम ना कौन सा ये मैं प्यार करने के लिए नहीं बोल रहा हूँ आप ये दीजिए प्यार आयो से मला हीरो थार प्यार से दीजिए आयो नाम बोलो तो मेरा रवि रवि और रवि चक्रवर्ती जी मिथुन चक्रवर्ती का बेटा है ना कमल हसन हसन वो रवि बुमरा हमारा आसाम में क्या करने आया अभी बोतलन में बीटीसी में मैं घूमने के लिए आया हूँ घूमने के लिए माने बिसोरो जोंनि क'क्राझाराव मालाय बेरायफैदों ओमफ्राय आंनि दखानाव हाबदों उन्दैफ्रा मोजां मोजांथार एक दीजिए तो एक इसको क्या बोलता है आरोनाई हमारा बोरो का ट्रेडिशनल इसको नहीं दे सकता है हम दूसरा वाला पीस देगा ये ज़्यादा है दाम प्यार से देगा प्यार करके बेटा जैसा मान के
समझ में मैं आ गया आपको माँ मानता हूँ। हाँ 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 ये मेरा माँ है। देखो मेरा बेटा नहीं है जामाई लेगा माजों मामी बाव हनफ्ला आर'नाइ गांसे आज मैं बिबावबाय मेरी माँ से मिला हूँ इतने दिनों के बाद 21-22 साल के बाद मिला हूँ। बहुत खुशी लग रहा है। आप मेरी तरफ से गिफ्ट ले लो। मेरी तरफ से गिफ्ट ले लो इतना आसान है। थैंक यू थैंक यू थैंक यू। थैंक यू ओह नो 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 थैंक यू Hentian za komedi kayu. थैंक यू। चलता हूँ मेरे को दिखा नहीं इसको लेके जाएगा आप? अच्छे दिया ना थैंक यू। अयो बहुत सारा थैंक यू मिला का बहुत सारा प्यार मिला मेरे को। 22 साल के बाद आया है। असम में आके मेरे को बहुत प्यार मिला। 5 साल के बाद आया ना अभी 21 साल के बाद। ओ 22 साल के बाद ओ 22 साल हो गया अभी रख लो मेरे को घर पे। हाँ रखूंगी तो मेरा जमाई चाहिए जमाई एक जमा चाहिए ये तो तुम्हारे रेडी लिए। किया। सिर्फ 2 लड़की है मेरा सिर्फ बेटिया मैं जाऊंगा। हाँ अभी चलो चलो हाँ, ठीक है जा रहा हूँ। ठीक है बाय बाय। बाय बाय बाय। बाय ये लोग मेरे को कहाँ ये लोग बहुत परेशान करता है माँ। क्यों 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 किसके लिए शादी करना चाहिए। 22 इतना साल हो अच्छा गया। जमाई है बेटा क्यों परेशान करता है मेरे बेटे को वही तो तो इतना परेशान करता है ये लोग। बोलो बोलो बहुत सारे ये लोग। शादी करना चाहिए ना 22 साल हो गया। 4 5 6 7 लो हाँ ये बहुत परेशान करता और भी है और 2 है। कहाँ पर गया 2? नेपालनि बे हौवासा गथ'नो गिफ्ट हरनोसै मोननानै गथ'फ्रा आंखौ बिराद मोजां मोनबाय आंबो बिसोरखौ मोजां मोनबाय आंना बिजामादै जागोन लास्टआव बिनो हैप्पी मैरिड लाइफ शादी। ऐसी मेरी से थैंक यू मम्मी। ना बाय बाय। बाय बाय जामाई बाय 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 सब लोग जाओ हाँ असम को लव यू। हाँ बाद में आ जाओ हाँ